खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बिटिआरनि राजखान्थियाव मोनसे गिदिर सोलायनाय जानो थांगासिनो नामा? इउनाइटेड फरम अफ एक्स एनडिएफबीनि दैदेननायाव मैया बाक्सानि बरबरियाव बि रिमोनलांनि मासि लानानै आफाद सामलायनायाव जानानै थांनाय मोनसे जथुमानि गेजेरजों बिपिएफ आरो इउपिपिएल बादिनो आरोबाव मोनसे गोदान बर'नि राजखान्थि दोलोनि जोनोम जानो थांनायनि इंगित मोनदों। बेनि सायाव इउनाइटेड फरम अफ एक्स एनडिएफबीनि दैदेनगिरि बिथां बि बान्स' बिथाङा मैया खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों बिटिआरआव गोदान राजखान्थि हान्जा जोनोम जानो थांगासिनो दं, बियो रोखा जाबाय होनना बिथाङा फोरमायना होयो। बिथाङा बुङोदि 2003 मायथाइयाव बिएलटिआ बिटिसि सुक्ति खालामबाय, बिएलटिनि गेजेरजों बिपिएफआ जोनोम मोनबाय आरो सोरखार सालायबाय। बिब्दिनो जों एनडिएफबीआबो गोलाव सम सोमावसारबाय। बेनि उनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोरोबथा खालामबाय। दिनै जों जोब्बाय, नाथाय जोबखांनायनि उनावबो दिनै जोंहा खामानि मावनो जेबो राहा गैया। बेनिखायनो जारिमिनखौ नायनानै जों साननो गोनां जानानै बे थिरांथाखौ लानाय जादों होनना बि बान्स' दैमारि बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायनानै होयो। नेक्स्टआव दं एमएलए अखिल गगৈ बिथाङा बिटिआर गोरोबथानि दफाफोरा दासिमबो मावफुं जायैखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बर'नि एमएलएफोरखौ थांखिनानै बुङोदि जाय बर' एमएलएफोरा सासेबो बिटिआर गोरोबथानि दफाफोरा दासिमबो मावफुंजायैनि बागै सरकारखौ सोंथि एबा बाथ्रा बुंनो हायाखै, नाथाय बेफोर बाथ्राफोरखौ आं बुंदों, आं दाबि खालामदों आरो आसाम सरकारखौ गोमसार होदों होनना अखिल गगৈ बिथाङा गोख्रों रावजों बुङो। बिथाङा बुङोदि बड'लेण्डआव ओरैनो सुक्ति जादों होनना बुंबाय थादों, नाथाय जेबो खामानि मावनो हायाखै। बिटिआर सुक्तिखौ थाबैनो मावफुंना होनांगौ होनना आं ओरैबायदि खोथा बुंबाय, बेनिखायनो आसाम सरकारा खर' गुदुं जालांदों होनना बिथाङा बुङो। बेनि सायाव बर' एमएलएफोरा बुंनो गोहो गैया, नाथाय आं बुंदों होनना बिथां अखिल गगैआ बुङो। नेक्स्टआव दं मोनसे सोमोनांथाव जाथाय। गुवाहाटीनि 6 माइल जायगानि मोनसे खथायाव मैया हराव सासे सेंग्रानि गोथै सह' आलायना थानाय थासारियाव मोननाय जायो। थैनाय सुबुंनि मुंखौ मृणाल मेधि होनना सिनायथिनाय जायो, जाय सानमारिनि थागिरिमोन। पुलिसनि नायबिजिरनायनि गेजेरजों मोनथिनो मोननाय बादिब्ला बे सेंग्राया गावसोरनि रिलेशनशिपनि थाखाय सुसाइड खालामना लादों होनना सन्देह खालामनाय जादों। खौरांनि बादिब्ला मैया मोनायाव ब्रह्मपुत्र लड्जनि रुम नाम्बार 305 आव सेंग्राया थादोंमोन। बेनि उनाव हराव हटेल स्टाफनिसिम बेनि गार्लफ्रेन्डनि कल फैयो। उनाव हटेल स्टाफफोरा जेब्ला रुमसिम नायहैयो अब्ला सेंग्राखौ थैना थानाय थासारियाव मोननाय जायो। पुलिसआ बेखौ गावसोरनि रिलेशनशिपनि माखासे जाहोननि थाखाय सुसाइड खालामना लादों होनना फोसावो, नाथाय गासै सैथोखौ मोनथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं बे समाव फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ लानानै मोनसे गिदिर आरो बर'नि राजखान्थि दोलोफोरनि थाखाय मोनसे साननो गोनां बाथ्राया सोराङाव फैदों। मैया बिजेपि हान्जानि मोनसे जथुमायाव एमपि दिलीप सयकिया बिथाङा फोसावना होयोदि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि हान्जाया हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन आरो हारसिङैनो सरकार दागोन होनना दिलीप सयकिया बिथाङा फोसावनानै होयो। नेक्स्टआव दं आसामनि बारग' गिबि मन्थ्रिनि फिसाजोआ गावनि गारि सालायग्रा ड्राइभारखौ सेन्देलजों सोबानायनि थाखाय ड्राइभारा पुलिस केस होयो। खौरांनि बादिब्ला बारग' गिबि मन्थ्रि प्रफुल्ल कुमार महन्तनि फिसाजो प्राजयिता काश्यपआ साननै सिगां मोनसे एमएलए थाग्रानि लांगोनायाव ड्राइभार राजिब हुसेनखौ सेन्देलजों बुदोंमोन। बेनि अनगायैबो बियो गाज्रि रोखोमै लाजिनांथावै गाहायाव जिरायहोना खोमा हमहोदोंमोन। खौरांनि बादिब्ला बे जाथाया एमएलए थाग्रा खुलिनि बायजोआव जादोंमोन। बेनि उनाव ड्राइभार राजिब हुसेना मैया मोनायाव दिसपुर पुलिसनिसिम एफआइआर थिसननाय जायो। बे केसखौ एफआइआर नम्बर 193/25 नि गेजेरजों थिसननाय जायो, जेराव सेक्सन 152 होनाय जायो, जाय गाग्लोबजानायजों सोमोन्दो दं। जाथायनि बागै मोनथिनो मोननाय बादिब्ला 1 मार्च खालि राजिब हुसेनखौ जयश्री गस्वामी महन्तनि न'सिम इन'भा गारि सालायनो थाखाय थिनहरदोंमोन, नाथाय बियो जेब्ला मानियाखैमोन अब्ला ड्राइभारखौ प्राजयिताया लाजिनांथावै सेन्देलजों बुदोंमोन आरो खोमा हमहोना गाहायाव जिरायहोदोंमोन। जाथायनि बागै पुलिसआ नायबिजिरगासिनो आरो सोंनाय फिननाय लागासिनो होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं जेसेबांनो बिटिसि बिसायख'थिया खाथि सफैगासिनो गासैबो दोलोफोरानो गावनि दोलोखौ गोख्रों खालामनायाव बयबो मुखुब। बे समावनो जिएसपि दोलोनिफ्राय मोनसे गिदिर खौरां फैदों। जिएसपि दोलोनि दैदेनगिरि बारग' एमपि नबकुमार सरनिया बिथाङा मोनसे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायोदि जिएसपि आरो बिपिएफ दोलोजों एलायन्स जानानै बिसायख'थि गेलेगोन। बेनि सायाव सावरायलायनाय सोलिगासिनो होनना बारग' एमपि नबकुमार सरनिया बिथाङा फोरमायना होयो। बिथाङा बुङोदि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफजों जिएसपिजों लोगो जानानै सरकार दागोन आरो हाग्रामा महिलारी बिथांखौ फिन खनसेबाव बिटिसिनि चिफ जानायाव जिएसपि दोलोआ मदद होगोन होनना बारग' एमपि नबकुमार सरनिया बिथाङा फोरमायना होयो।
नेक्स्टआव दं 14 नं चिरां दुवार BCDCनि सिङाव थानाय बर्मनपारा नेपालि बस्तिनि रायजोफोरा गामि गंसेयैनो BPF गारनानै UPPL हानजायाव बिथां BTCनि बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारिनि नुजाथिनायाव जगदान जायो। गोलाव बोसोर 21 बोसोर BPF हानजाजों थानानै दायो UPPL दोलोआव गामि गंसेयैनो 60 जन सुबुंफोरा जगदान जाबाय होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं मोसौ मासेनि बेसेनानो 20 निफ्राय 25 रोजा रां नाथाय UPPL दोलोनि थाखाय मानसिनि बेसेना 500 रांल'। मोसौ मासेनिबो बेसेन होआ UPPL दोलोआ मानसिनि बेसेनखौ। दाउला दाउनि बेसेना 1000 निफ्राय 2000 नाथाय मानसिनि बेसेना 500 रांल'। दाउला दाउनिख्रुइबो खम बेसेनाव बायो UPPL दोलोआ मानसिनि बेसेनखौ। बेखायनो प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोखौ नागारना हाग्रामा महिलारी दैदेननाय BPF हानजायाव फैनो थाखाय बिक्रम दैमारी बिथाङा बेहेरगाव बियाबाव BPF दोलोनि मोनसे सावरायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुङो। नेक्स्टआव दं गोबां बर' आइजोफ्रा गावनि फिसाखौ गारनानै गुबुन हारिनि हौवाफोरजों थगायजानानै दोनखारलांनाय बेफोरबादि जाथायफोरा खनले बर' समाजाव जाफ्लेबाय थायो। थिग बेबादिनो चिरां जिल्लानि दादगारि हाथिसार ओनसोलनि 4 नं बन्द गामिनि थागिबि रंजालु बसुमतारिनि आंगो बिसि 4 बोसोरनि गथ' थाखानाय जयश्री बसुमतारिया सोरजोंबा खारखोमानानै दं। फिसाय रंजालु बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला गुबुन हारिनि सेंग्राजों खारनानै दं होननानै फोरमायो। बेनिखायनो गावनि बिसि जयश्री बसुमतारिखौ बहाबा सोरबाफोर नुयोब्ला 7086536084 जानबुं नाम्बाराव खिन्थाहरनो थाखाय खावलायहरदों। नेक्स्टआव दं BTRनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझारनिफ्राय भुटाननि गेलेफुसिम थांनाय मोनसे गोदान रेल लामा बानायनो थाखाय थांखि लादों मिरु सरकारा। रेल लामानि जानथाया क'क्राझारनिफ्राय गासै 69 किल'मिटार जागोन। बे मावथांखिनि थाखाय 3500 कौटिनिबो बांसिन रां बाहायगोन मिरु सरकारा। मिरुनि रेल मन्त्रि अश्विनी वैष्णवआ गुवाहाटीआव एडभान्टेज आसाम 2.0 नि इनभेस्टमेन्ट आरो इनफ्रास्ट्राक्चार साबमिटनि समाव बे मावथांखिखौ फोसावो। दासिम फाइनाल लकेशन सार्वेया आबुं जाबाय आरो गनायथि आरो गोनांथि बिथोनफोरनि थाखाय गुवारै मावथांखि गथायनाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। बे रेलवे लाइननि बिथांखिया बड'लेण्डखौ फालांगिनि थाखाय जोबोद मदद होगोन आरो ओनसोलनि सुबुं आरो फालांगिरिफोरा जोबोद मदद जागोन। नेक्स्टआव दं बोथोरनि मोनसे सांग्रांथि रादाब। मुलुगाव सानफा एफा बांबाय थानाय दुंहाव थासारिखौ नायनानै जिंगासिनांगौ जानानै फैदों। सिगां बोसोरनि दुंथायनि रेकर्डफोरखौ बे बोसोराव सिफायनो थांगासिनो दं। फैगौ 6 दानाव दुंथाया 50 डिग्रीनिख्रुइबो बांसिन जानो हागौ। मख'नो गोनांदि थांनाय बोसोराव आसामनि बयनिख्रुइबो बांसिन दुंथाया 45 डिग्री सेलसियाससिममोन। बिदुङा बोसोरफ्रोमबो 5 आरो 6 डिग्री बांगासिनो दं। बेनिखायनो आसामाव बे बोसोराव 50 डिग्री बारनायनि आसा खालामनाय जादों। बेनि अनगायैबो दिल्ली आरो मुम्बाइफोराव दानिफ्रायनो दुंथायखौ लानानै हाई एलार्ट फोसावदों। बुहुमनि गुबुन गुबुन हादोरफ्रावबो दुंथाया गिथावना जाबोगासिनो दं जायनि थाखाय फिलिपिन्सनि राजथावनि मानिलायाव गासै फरायसालिफोरखौ बन्द खालामनाय जायो। बिगियानगिरिफोरा मार्च दाननि दुंथायखौ लानानै जिंगासिदों। बोथोर बिगियाना भारतावबो हाई एलार्ट फोसावदों। बे बोसोराव सिगांनि दुंथायनि रेकर्डफोरखौ सिफायनो थांगासिनो दं। देग्लायनि एप्रिल दानाव दुंथाया 45 डिग्रीसिम सहैनायनि आसा लानाय जादों। 124 बोसोरनि उनाव मार्च दानाव दुंथाया सिगांनि रेकर्डखौ सिफायबाय। 1901 मायथाइनि उनाव थांनाय फेब्रुवारि दानाव दुंथाया जोबोद सोलायदों। बेनि थाखायनो मिरुआरि बोथोर बिगियाना हाई एलार्ट फोसावदों। फैगौ 6 दानाव उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात, हारियाना, उरिष्या, छत्तीसगढ़, आन्ध्र प्रदेश आरो तेलेंगानायाव जोबोद दुंहाव थासारि जागोन होनना बोथोर बिगियाना फोसावदों। नेक्स्टआव दं आसाम पुलिसा गासै 5 करोड़ रांनि हिर'इनजों लोगोसे 7 सुबुंखौ शिबसागराव हमनो हायो। मोनसे ड्राग्सनि बेरेखा आसाम पुलिसनि नायबिजिरनायाव शिबसागर जिल्लायाव गासै 1 केजि हिर'इन आरो 7 दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामनो हायो। बे गोख्रों नायबिजिरनाया शिबसागर आरो गलाघाट जिल्लानि पुलिसा लोगो नांनानै नायबिजिरदोंमोन जायखौ दैदेनदोंमोन ASP जन दास बिथाङा। ASP बिथांनि टीम आरो गलाघाट पुलिसा 4 मार्च खालि बे नायबिजिरनायखौ खालामदोंमोन। नायबिजिरनायनि गेजेरजों पुलिसा 7 सुबुंखौ हमो आरो गंसे बलेर' गारियाव दोनखोमाना दोननाय 65 पेकेट हिर'इनखौ पुलिसा जब्द खालामो। पुलिसा 2 गारिखौ सिज खालामो, गंसे बलेर' आरो गंसेया नाम्बार गैयै गारि। एरेस्ट खालामजानाय सुबुंफोरनि मुङा जाबाय पिंकु देबनाथ, नारायण देबनाथ, बाबुराम कनवार आरो राबि जेसवाल। मख'नो गोनांदि राबि जेसवाला बे जाथायनि गाहाय, जाय बियो जुलाइ 2023 मायथाइयाव पुलिसनिफ्राय खारदोंमोन। बिसोर बेफोर गाज्रि मुवाफोरखौ खाथिनि नसुं रायजोनिफ्राय लाबोदोंमोन, जाय मुवाफोरखौ बिसोर तिनसुकियासिम लांगासिनो दंमोन। बे जाफुंसार नायबिजिरनायनि बागै आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनानै होयो।